Hello friends, बरायबाय बर्डार्स अफ इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दङ। गोबांथार कमेन्ट्स फैदों बेनि थाखायनो भिडिअ खालामबाय। बेनो जाबाय पीएम किसाननि 20 किस्ति बा 20 किस्तिया माब्ला मोनगोन, जुन दान जोबसिगोन मोनगोन ना मोना। बेनो जाबाय आबादारिफोरनि राङारि अनसुंथाइ। दा बेनि सायाव सावरायगोन जे मा आपडेट फैदों आरो फैयाखै, नोंथांमोना डिटेल्सखौ मोनगोन। आरो जायनोखि आबादारिफोर भिडिअखौ नायजोब हानाय एसेबां शेयार खालाम। एन्ड नेक्स्टआव गोदान साख्रिनि बागै आपडेट फैगोन 29 जुन गाबोन लास्ट एग्जाम बीटीसी आव। बेनो जाबाय ग्रेड 3 लेभेलाव आरो बे जोबनाय लोगो लोगो 10 डेजनि गेजेराव खायसे रिजाल्टआ ओंखारनाय चान्सआ दङ सेकेन्ड स्टेजनि थाखाय। बेनो जाबाय भाइभा टेस्ट। दा जोङो बेयाव सावरायगोन अनलि बेनो जाबाय पीएम किसाननि सायाव। दा गोबाव खालामा जों थांग्रोनो माबायदि कन्डिसन जाना दङ। बेनो जाबाय पीएम किसाननि केएसटि। दा जों फैबाय पीएम किसाननि अफिसियेल वेबसाइटआव आरो फैनाय लोगो लोगो थांनाय बाराव 24 आव डेटआव सोदोंमोन 19 किस्तिखौ फेब्रुवारि दानाव। नाथाय मोनसे बाथ्रा दायो गभर्नमेन्टआ दासिम बेयाव एनाउन्स खालामथ'वाखै। अके स' जुन दाना जोबसिगोन, खालि सानथामसोल'सै। बिनि गेजेराव गाबोन नङाबा नेक्स्ट डेआव मोनसे आपडेट फैनाय चान्सआ दङ। जुदि फैयाब्ला 10 जुलाइनि सिगां राङा हाबनाय चान्सआ दङ। गोबांथार माने मोनथिनो लुबैयोना जे आपडेट नांगौ होनदोंमोन, जे अफिसियेलि दासिम डेट फोसावाखै। दा हमना लाथ'दो नोंथांमोना दायो मोनथ'नाय नङा। नाथाय मोनसे बाथ्रा, गाबोन नङाबा 30 जुननि गेजेराव मोनसे नङा मोनसे आपडेट फैगोन। जुदि फैथाराबाबो 10 जुलाइनि सिगां नोंथांमोना मोनगोन। खारन जुलाइ दाननि सिगाङावनो हाबनो गोनांमोन पीएम किसाननि राङा। बेनिफ्राय मोनसे बाथ्रा, स्टेटास नायदोबा नैबे स्टेटासाव क्लिक खालामनांगौ आरो खालामनाय लोगो लोगो मोनसे बाथ्रा, नोंथांमोननि फार्मार आइडिजों बेयाव होनांगौ आरो फार्मार आइडिखौ होनानै गेट अटिपि लांबानो जाय मबाइल नाम्बारा लिंक दङ बेयाव थांनानै अटिपिखौ होबाथाय नोंनि गासैबो एकाउन्टआ श' जागोन। आरो गासैबो जुदि नोंना अके दङबा नोङो मोनखागोन, केवाइसि नांलाया। जुदि नोंना फार्मार आइडि गैलाबा जों बोरै मोननो हागोन, बेखौ नैबेयाव क्लिक खालामनांगौ। अके देन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंनो मोनसे अप्सन होगोन, जाय मबाइल नाम्बारा पीएम किसानावलायनो लिंक दङ बेखौ बाव होनांगोन, नङाबा आधार कार्डखौ बाव होनांगोन। जुदि आधार कार्डखौ होनोबा बे आधार कार्डआव सेलेक्ट खालामनांगोन। देन फैबाय आधार कार्ड नाम्बारखौ बक्सआव होदो, बेयाव होदो, बेनिफ्राय केपचा कड दङ बेखौ बाव होनानै गेट डाटायाव लांबानो नोंनाव अटिपि थांगोन, जाय मबाइल नाम्बारा आधारजों लिंक दङ। ओमफ्राय नोङो फार्मार आइडिखौ मोननो हागोन। अके जायनोखि फार्मार आइडि गैया बेखिनि खामानिखौ माव। दानिया फार्मार आइडि मोनबाय हमना ला, अब्ला स्टेटासा माबादि जाना दङ नोंथांमोना दायो बेखौ नायबानो जाबाय। नै दा बेखौ नायदो, नै नोंनि स्टेटासा बेबायदि ओंखारोबा लेन्ड सेडिं येस, आधार बेंक एकाउन्ट सेडिंआ येस, बेनिफ्राय केवाइसि येस, बिदि जाबाथाय नोंनि फैसाया हाबखागोन। अके नोंथांमोननि फैसाया एकाउन्टआव हाबगोन आरो। जुदि बेयाव खायसे न' दङबा हाबनाय नङा। आरो जायफ्रा मोनबाय थाखायो केवाइसि नाङा, आरो जायफ्रा सिगां मोनदोंमोन पेन्डिं जाबाय केवाइसिखौ होथार। लेन्ड सेडिंखौ होनोबा नोंथांमोना सिएससि सेन्टार एबा एग्रिकालसार अफिसाव थां, बेनिफ्राय केवाइसिखौ होनोबा सिएससिआव थां, बेंक एकाउन्ट आधार लिंक खालामबा बेंकआव थां आरो। अके आधारजों बेंकजों लिंक जाथारनांगौ, बेखौ बेंकआव मावो। बे मोनथामा गासैबो अके थाबानो नोंनि किस्तिया मोननो गोनाङा हाबबाय थागोन आरो थांनाय बाराव गोदान जायनोखि एप्लाइ खालामदों, जुदि बाजेटआव हाबदोंबा नोंथांमोननि लिस्टआ नोंथांमोनाबो मोनगोन। बोसोराव 6000 मोनगोन, बिनि बारायाखै। अके बेखौनो रानदों 2000 गासै दान मोनथाम सोनाय जायो नालाय 6000 जोङो मोननो हायो। दा बेनो अफिसियेलि डेट फोसावाखै, नाथाय मोनसे चान्स 10 जुलाइनि सिगां बियो हाबनाय चान्सआ दङ दे। दा बेनो जाबाय दिनैनि थाखाय आपडेटआ। दा गोबांथार कमेन्ट्स खालामदों बेनि सायाव भिडिअ नांगौ होननानै। दा मोनबाय, दासिम डेट फैथ'वाखै, जाहाथे नोंथांमोना क्लियार जाबाय आरो जेब्ला हरखाबै डेट फैयो नोंथांमोना चेनेलाव भिडिअ मोनफिनगोन।